Hello logofer, नै आं दिनै एसे रिल्स खालामदोंमोन ओमफ्राय उनाव नुगोन ना लोगोफोर आं मा समखौ रिल्स खालामदों उनाव नुगोन। ओमफ्राय दायो रिल्स खालामखांनानै साहा फुदुंनानै लोंनोसै लोगोफोर। आंनि साहा फुदुंनानै लोंनायखौ नायलांबाय थादो लोगोफोर। बिबोनाङाबो रिल्स खालामगासिनो दङ। टाइम पास ना मा खालामनानै थानो लोगोफोर, बिदिनोसै। आं खर'बो लोबदोंमोन नालाय हेयार ड्रायाराबो बुनो दंलाबायो, खनाफ्राबो बेथेर जानानै दङ। नायलांबाय थादो आंनि साहा लोंनायखौबो। अच्छा हमको सिखा रिया है। गाइखेरखौ दहाय लाखिनानै फुदुंनानै दोनखाबाय, जि माखन जाबाय नै गाइखेरा। साहा फुदुंसै। गोदौथ'वाखै र'। उल्टा पाल्टा नै स्टेनाबो। माया? सेन्देला। माखौ? मा लाबोदोंमोन नों? फिथाइ थाइनायखौसो जाखायोना, फिथाइ थाइनायखौसो गोथाव मोनखायोना मैथाखौलाय आगै। साहा दखानखौनो खुलिनोसै नामा जुगामिजों सानैजों, गोजां बोथोर फैबाय दाथ' नांखासिगोन। साहा दखान दे सानैजों खुलिनोसै। गोदौ होबानो सालादा एसे गोदैहां जानायखाय माबा एसे साया बुरजा जाथारबाय नोंनि। जानोसै बिस्किट जानोसै दे नोंनि बिस्किट दंमोन ना, निउट्रिसयस ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय जायो, निउट्रिसयसखौबो जाजायो। नोंबो जादो। आयु गाखालायबायसोहाय माया? 사 boleh mah biskuit ada. Anu dapat ada, nanti anu semua. हारसिंसो साहा लोंनायाबो नानियाबो लोङा, ओमफ्राय हारसिं लोंनांबाय आं। नोंसोरजों लोंफाबायना लोगोफोर। मा होनदों नोङो? ओरै फैदोब्रा एसे भिडिअ'आव थाफा फैदो नोंबो जुगुमे। भिडिअ'आव थाफा फैदो नोंबो एसे। आं हारसिं जाबायना। Bangga 不加的，对吧？
나도 sana mana bedo kanya anda pasal bedo mau bilang saya bedo kena benar bedo ang saya bilang gitu nanya na tadi nih sih kalau ada misalnya gitu nih ada anggaran lain langsung mereka ini ketan ini dong lah mana di situ nih mau ada baik mini nazari sekarang gitu dong lah thank you ada mini sama dengan sama ada itu buat kental deh sama dong anda bilang gitu nih ya pas aku bisa mampir deh habis ini sama dengan aku ya bukan kan aku nu kan nanya iris sekolahnya apa sekolahnya kan nanya dokna kan nanya salam barang dokna gaनानै साहा फुदुंबाय ओमफ्राय दख'ना गाननानै साहा लोंबाय नै जोंहा अमा बेदर लाबोबाय अमा बेदरजों मैथाजों संनोसै मैथाखौबो सुनानै दोनखाबाय मैथाजों अमा बेदरजों संनोसै अमा बेदरा मेजेम गफैनाय थावखौ एसेल' होबाय माबानो बांद्राय अमा बेदरा थाव मेजेम थाखायनो 타오리 엄마 बेदर दै बुरजाबाबो बांद्राय बुरजा जानाय मैथाजों अमाजोंखौ बेलेग बेलेग सङो मानसिफ्रा गावबागाव संनायनि माबा दं आरो खायसे फाइनेलि मोनबाय नै
आंनि मैथाजों अमा बेदरजों ओंख्रिया एसे ग्रेभि टाइप खालामबाय आरोना लोगोफोर ओंखाम जानोसै जोङो गोथाव नुदोंना नुवाखै लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच एभ्रिवान आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो चेनेलखौबो साबस्क्राइब